जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो जोंनि स्टेटनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथांमोननि अननायावनो बा बिथांमोननि दैदेननायावनो जोङो बे इलेक्सनखौ गेलेनो थांगासिनो आरो जोंनि बे 13 नम्बर चिरां समस्तिखौ नायनानै बिथांमोनहा बेयाव जोंनो केन्डिडेटखौ हरबाय देरहानायनि जोंहा फुरा अंख दङ बे हिसाबै जोङो बे इलेक्सनाव जोङो देरहानो थाखाय जों आवगायगासिनो दं। माबायदि जागोन नोंथांनि बादायलायनाया जिथाम नों चिरां बियाबाव? बादायलायनाया थाखागोन माने जेराव बादायलायनाय थायो बेयाव मोजां जिनिसा जाखांनानै फैयो। बादायलायनाय गैयाबाथ' मोजां जिनिसा फैनाय नङा। ओंखायनो जों सानदों बादायलायनायनि गेजेराव जाय साबसिन केन्डिडेट बियो ओंखारबोनानै रायजोनि थाखाय मावनो हागोन। नोंथांनि एगेन्स्टै मोननै हेंथा दोलो दङ, इउपिपिएल बिजेपि। दा मोननै दोलोनि बे बिजाथिया जाहैबाय इउपिपिएलनिफ्राय सायखं बसुमतारी आरो बिपिएफनिफ्राय सुकुरसिं मुसाहारि। दा मोनथाम खनायाव दावहा जागोन, माबायदि जागोन बादायलायनाया आरो सोर फेक्टर जागोन? बेवहाय मोनथाम जाया, बेवहाय मोननै जानो थांगासिनो दं। बेवहाय आं नामखौ बुंथ'ला, जायखिया मोननैनि गेजेराव मोनसेया बिजेपि आरो मोनसे दंबावो। आं मोनसेनि नामखौ बुंथ'ला, मोनसेया बारा मोजां मोननाय नङा। ओंखायनो बेवहाय रायजोफ्रा मिथिगौ बेयाव बे मोननैनि गेजेरावहाय एसे कम्पिटिसना बांसिन जागासिनो दङ। बे हिसाबै थाङै थुङै माने बे समस्तिनिफ्राय जोङो बिजेपि हिसाबैनो जों देरहागोन। नोंथाङा माला होगोन बिजाथि लाइखौ माला गथायगोन? जोङो 2 तारिखआव इन्सट्राक्सन दं, 2 तारिखआव होनायनि सेप्तेम्बरनि 2 तारिखआवहाय जों गासिबो जेरावखिया जों गथायजोबगोन। नोंथांनि जिथुनाखि बेकग्राउन्डखौ नायोबा नोंथाङा एकाडेमिक लाइनाव दंमोन, बेखौ गारनानै नोंथाङा दा राजनितिक आगान होबोदों। बेनि सिङाव मा दा आं एक्चुलि पलिटिकेल बेकग्राउन्ड दङ आंनि फेमिलिया, जे आं न'खरनि नोंथांमोना मिथिनो हागौ जे आं न'खरा पलिटिकेल बेकग्राउन्ड। थ' आं दिनैनि दिनावहाय दासिम बेंटल कलेजाव एस'सियेट प्रफेसार हिसाबै मावनानै दं। थ' गाबोनहाय आङो रिजाइन होनो थांगासिनो दं आंनि साख्रिनिफ्राय। थ' आं जेसेबां मावनांगौ दंमोन आंनि मानसि हिसाबै, फिसाला हिसाबै, बिफा हिसाबै आं बे खामानिखौ आं मावखांबाय। दा आं जुदि रायजोनि थाखाय मावनो हायोब्ला बेखौनो आं साननानै दावगादों। मानि थाखाय नोंथाङा साख्रिखौ गारनानै राजखान्थियाव बाहागो लादों? उद्देश्यआ मा? माने साफ्रोमबो सुबुङानो बेलेग बेलेग गावनि मिजिं थायो। सोरबा जाना लोंनानै थानो सानो, सोरबा खामानि मावनो सानो, सोरबा सिभिल जानानै थानो सानो। जुदि आङो सानोमोनबा हारसिंनो जुदि जानाल' थानांगौबा आंनि माने मथा मथि बुरजा बेथन मोनोमोन आं एमाउन्टखौ खिथाला। एस'सियेट प्रफेसार हिसाबै बेसेबां बेथन मोनो मानसिफ्रा मिथिगौ। थ' आं जुदि हारसिंनि थाखाय जुदि सानोबा आंहा जेबो खालामनांगौ गैयामोन। सानै फिसाजो दं, सासे अलरेडि डक्टर फरायगासिनो दं, MBBS 3rd year, फिसाजो उन्दै दं, बियो हायार सेकेन्डारि 2nd year। थ' बेबो मोजां फरायसुनायाव, बिसियाबो साख्रि मावो। थ' बे हिसाबै आङो मोनसे रिस्क लानो थांगासिनो दं, बे समाजनि थाखाय मावगोन। बे हिसाबै आं दावगादों।